एसेमब्लियासो दाय जाबाय बुख्रेबबाय माबाय दा बिल पास जाबाय होननानै गोबां प्रेस मिटआव बुंदोंमोन सोरबा फरायसायानो होन सोरबायानो लोगोसे बै लाइमुथियावबो 3000टा पिस 3000 नैबे लामाया जोंनि निसिमा चिरांनि मावफार लामा कानेक्टिं टु दिजाब्रां ब्रिज ओमफ्राय बरफथार लामायाखौ कन्ट्राक्टरा मावबायमोन रिपेरिं नाथाय मस्ला लगायनाया मोजां जायिखाय लामा मोजां जायाखैमोन नालाय बेखायनो एख्रुफिनजोब्बाय नै खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारौखि थांखिब्ल' इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय दिनैबो आरोबाव आङो ससे भिडिअ लानानै फैबावबाय रायजोफोर आं सोरनि थाखाय भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्लानो जाबाय रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो नैबे फरायसाफोरनि बिनिफ्रायनो जागायजेननाय जागोन दा बे फरायसाफोरनि एसटि उइथड्र खालामनो थिननायनि सायावहाय सासे इउटुबारा मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय नैथियाव आङो नैबे लामा बानायनायनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन नोंथांमोनाथ' नुखाबाय ससियेल मिडियायावहाय दा बेनि सायावनो आङो फंनैसो बाथ्रा बुंनाय जागोन बे समाव खोनासंदो रायजोफोर सोर इउटुबारा एसटि उइथड्र खालामनो थिननायावहाय हाग्रामा महिलारिजों जानानै बर' फरायसा आफादफोरनि सायावहाय बाथ्रा दान्थेनाय नोंथांमोना हयथ' खोनाबाय जानांगौ बेखौ खोनासंब्लानो जाबाय एसटिनि सायाव बयबो जांख्रिखांदोंमोन आरो बे जांख्रिनायावनो रागजों माजों आरो गोबाङा बुंदों माखासे मानसिनि इनस्टिगेट खालामनायाव बिटिसि एसेमब्लियासो दाय जाबाय बुख्रेबबाय माबाय दा बिल पास जाबाय होननानै गोबां प्रेस मिटआव बुंदोंमोन सोरबा फरायसायानो होन सोरबायानो होन गासैबो नङा सोरबा दा बेनि गेजेराव मैया अर्थात 19 तारिख 19 पार्लियामेन्ट गोजां बोथोरनि जथुमा विन्टार सेसना जोबनानै थांबाय एसटिया जामारबाय नामा बिल पास जाबाय होननाया जाबायमोनब्ला दासिमाव बेसेबां दावराव जासिगौमोन खौरां जायासै आरो मानो जायासै आरो बे जाथावथाव नंखाया नामा आरो 2016नि एनअसि आरो बिनि सिगांनि आरो बिनि उनावथ' एनअसि गोदान हरनाय जों नुवाखै रावबो आरो गैया दा बिनि गेजेरावनो एनअसिखौ बोखांफिन होनदों बै सिगांनि एनअसिफ्राथ' रिजेक्ट जाबाय 7 टाइम्सनि बारा रिजेक्ट जाबाय दां बिसोरो माबा हरनाय माने गावसिनि ट्राइबनिफ्रायबो हरनाय बिटिसिनिफ्रायबो लांनाय बेफोरो अब्ला दायो अबे गोदान एनअसि हराखैब्ला माखौ केन्सेल खालामनो होबाय थादों बुजिनानै मोनाखै ना एनअसिया बे लाइफ टाइम एक्सपायरि डेटआनो गैया बे मोनसे सोंलु जानानै फैदों बे आरो थ' पार्लियामेन्ट सेसना जोब्बाय एसटिया बिल पास जायाखै दा बेखौनो जादों होननानै दाख्लैफोर बिराद दावराव खालामबाय बिल पास जादों होननानै नाथाय एसटिया बिल पास जायाखै बे आरो सुंद'यै बुंबावनो गोसो जायो दिनै रन्जन दैमारि सारखौहाय बावनो हाया बेखौ नायनाय जाबाय थांनाय बावैसो माखासे सम सिगां नोंथांमोना नैबे सावगारिखौ नाय बिजनि कलेजनिफ्राय माखासे फरायसाफ्रा एसटिनि बाथ्रा हाग्रामा महिलारिखौहाय उइथड्र खालामनांगौ होननानै बुंदोंमोन प्रमद बर'आ सोर आरो हाग्रामा महिलारि सोर इउजि ब्रह्मआ सोर एसटि होनो हानाय बेबायदि बाथ्रा जोङो खोनादों दा बेखौ हयथ' एनिथिं एमजिआ खोनाबाय आरो बिथाङा नुबाय दा बेखौ नुनानै बिथाङा मा बुंदों माखौ उइथड्र खालामनांगौ उइथड्र खालामखानायसो केन्सेल जाखानायसो ना बेबायदि बाथ्रा बुंनो थांदों दा बिपिएफनि सिएमखौहाय फरायसा आफाद आरो गासैबो मोन 14था ट्राइबेल संघनि माहारियारि आफादफ्रा हाग्रामा महिलारिखौहाय सेकेन्ड एनअसि हरनो नागिरनायखौहाय रायजो राजानि सिगाङावहाय बुंथिफिननानै लानो थाखाय रिक्वेस्ट खालामदों जाहाथे आरोबाव बेबायदि माब्लाबाबो हरा बेखौसो बुंदों नाथाय एनिथिं एमजे बायदि सासे सिनियर इउटुबार्सआ मोनथिनानैबो मोनथियै बायदि ससियेल मिडियायावहाय सासे आदुवा टाइपनि लिडारखौ सापर्ट खालामनानैहाय बेबायदि बाथ्रा दान्थेनाया मोजां जायाखै बेखौनो बुङो रायजोफोर अखा हाखांनानै खफ्रि हमनाय जेरावहाय एनिथिं एमजेमोन बायदिया क्राइटेरियानि सायावहाय सोनारनानै दङमोन दावराव देख्रेब आयंखौनो बुं सानसुमा खुंगुर आबौखौनो बुं
नाथाय फैयै फैयै बारानिफ्राय बारा जाबाय ग्रुप अफ मिनिस्टारनावहाय पास जाबाय दा बेफोरखौ लानानैनो जों साफ्रोमबो बर' ट्राइबेल हारिफ्रा सोमावसारनाय जोङो नुनो मोनदों नाथाय BPF खौ सापर्ट खालामग्रा रायजो राजा सासेबो बेयावहाय खुगा बेखेवाखै आरो सापर्टबो खालामाखै हयथ' बिथांमोना ST खौ होनो लुबैखादोंमोन बैसोरनोहाय नाथाय ST आ जाफुङाखिसै रायजोफोर ST खौहाय होनो हाया बेखौ मोनथिखागौ नाथाय होनो हाया होननानै जुदि स्रि स्राय साफ्रोमबो ट्राइबेल मानसिफ्रा स्रि थायोब्ला अब्ला बै थाइ आहम मरान मरथक राजबंशी सावथाल उरावफ्रा मानो मोना जागौमोन ना निश्चय मोननो हागौमोन बिसोरो क्राइटेरियाखौ बानायनानैबो होनो हागौमोन मानोना क्राइटेरिया गोनांनिफ्रायनो NOC थांदों आरो सेकेन्ड NOC खौबो बियो दावराव खालामाब्ला हरनो हागौमोन दा बेखौहाय मानो मिथियाखै एनिथिं एनजियालाय हा जानला मोनला मात्र बाथ्रा दान्थेनायावल' गोसो होनो नाङा फंबाय हारिखौबो एसे साननानै भिडिअ बानाय नोंसोर बायदि मानसिनि भिडिअखौसो रायजो राजाया नायो नोंसोर जाहैबाय गोरों मानसि नाथाय सिङावहाय खंख्ला नोंथांनि गोसोआ दा बिसोर बायदि मानसिनि भिडिअखौसो लाख लाख साबस्क्राइबार खालामनानै होयो आं बायदिनिखौथ' नायाबो जानो हागौ आं बायदिखौथ' बिथांमोना मा होननानै बुङो आं बायदिनि भिडिअखौ बिसोरो साबजानायबो मोना बेनिखायनो नोंसोरो मोजां भिडिअ खालामनांगौ गाइखेरखौ गाइखेर खैलाखौ खैला बेबायदि भिडिअ बानायनानै होनांगौ नोंसोरो मिथिबाय दा बे समाव फैदो रायजोफोर नैथियावहाय नैबे लामा बानायनायनि सायाव जोङो सावरायनोसै बे लामा बानायनाया जाहैबाय चिरां जिल्लानि जाब्रां ब्रिजजों थांग्रा लामा होननानै जोङो खोनानो मोनदों दा बाथ्राया जाहैबाय लामा बानायनोसै समावहाय अन्थाइखौहाय लाबोबाय थानाय समावहाय आथाया रानदोंब्ला मानो लामाखौ बानायखो मानि खारनै आथा रानखानाय अन्थाइखौहाय लामायाव ओरैनो गारनानैहाय लामा बानायनानै होखो कुइसनाथ' बेसोना रायजोफोर जुदि दिनैहाय बे रायजो राजाफ्रा बेखौहाय नायनानै दावराव दावसि खालामनानै जुदि बेखौ बानायफिनहोनो नारसिनामोनब्ला बे लामायाथ' ओरैनो बेखार जानानै थाबायमोन सिङावहाय कारापसन दं रायजोफोर सिङाव कारापसन दङ मा कारापसन दङ पार्सेन्टेज लानायनि कारापसन दङ सिङावहाय बेनिखायनो ठिकादारफ्राबो लामाफोरखौहाय खामानिफोरखौहाय मोजां मावनानै होनो गोसो जाया सरकारा पार्सेन्टेज लादों गोबां पार्सेन्टेज लादों बेनिखायनो बिसोरो गामियावहाय रायजो राजानि थाखाय खामानि मावनो थाखाय बिसोरो बारा खाबु मोनाखै आरो दानि जे स्किम बे गासैबो UPPL पार्टिनि बिसिनि स्किमा जानुवारिनिफ्रायसो जागोन दा फारसेथिं जोङो नुदों रायजोफोर नोंथांमोना आङो सरजाबफाबावनोसै नैबे जेम्स बसुमतारी चिरांनि सिमायावहाय ब्लेंकेट होबाबायबाय थादोंना नैबे ब्लेंकेट होनाया सरकारनि फैसा नङा दे रायजोफोर बिथाङा अननानै होदों मोजांनि बाथ्रा पाब्लिकफोरनोहाय ब्लेंकेट होदों मोजांनि बाथ्रा नाथाय बे ब्लेंकेटखौ मानो होदों बियो MLA इलेक्शनावहाय जाहाथे BPF पार्टिया देरहाफिनो बिनि सिगांबा होदोंना होआखैमोनथाय मोनथिया नाथाय ब्लेंकेटखौल' लानानै रायजो राजाफ्रा बे जाथारि लिडार जाथारि सरकारखौनो लाबोबाय थागोन नामा हा गुबुनफ्रा हनै बेसेबांबा जौगालांगासिनो दङ आरो बिनि गेजेरावनो जों बेबायदि सरकारनि गेजेरावहाय दावराव दावसिया जोबनो गैया दा बेफोरखौहाय मोनथिसेयावबो जोङो ब्लेंकेट लानानैनो बे सासे ब्लेंकेट होग्रा सरकारखौनो सापर्ट खालामबाय थागोन नामा नोंथांमोननि सायावसो बियो गोजोन्थों जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि